बे सेसननि मानिजाथाव मासिगिरि गेदेमा, दासिम बे जिरायसालियाव जिरायनाय थुनलाइ मोजां मोनगिरि गासै गेदेमा थुनलाइगिरि, थुनलाइ अनसायगिरि सार मेडाममोन, आं थोंजोङै खन्थाइखौ फरायथिनानै खोनासंहोनो दावगाबाय। आंनि खन्थाइनि मुं जोंनि थाखाय ओंखारलांनाय मानसिनि थाखाय। सानसेखालि हराव ओंखारलांनाय जोंनि आंगो मानसिया बहा दं, बहा माबोरै दं, मानो ओंखारलांदोंमोन, मानो बबेयाव ओंखारलांदोंमोन, बबेयाव? फिसा गंसे अख्रां, उदां आरो रंगिनायै साजायनायनि मोनथाय, मानसि महरै हां लानायनि मोनथाय, थांनानै थानायनि मोनथाय, खोमानांनाय मोनथायफोरखौ मोननांगौनि नासयनाय सुसिनायनिफ्राय उदांस्रि नागिरनाय आरो फोजोबस्रांनायनिफ्राय रैखा मोननो, गोसोम फालिजों होथेनानै खोमसियाव जोबनानै दोनजानाय दरसि दरसि सिख्लाफोरनि थाखाय जोंनि सोरां सानफोरखौ लायनो ओंखारनायनि दायाव हान्थिलांनाय बोददाद आगानफोरखौ जुन्थायनानै दा गोबां दागो फोनांदो। आराव जादों उदां अख्रांखौ जोमै दाखि होनायनि, थैनि अखा हाहोनायनि। आराव जादों उदां अख्रांखौ जोमै दाखि होनायनि, थैनि अखा हाहोनायनि। बुंनांगौ गोबां बाथ्रा दंमोन, बुंनांगौ गोबां बाथ्रा दंमोन, मोननांगौ गोबां दंमोन, सोबख' जादोंमोन, नासय जादोंमोन, खोमानांदोंमोन, जोबस्रांनायनि बेहेर लामाथिं सरसोम जादोंमोन। सख'हरनाय समफोरनि सानजाबथ' नागिराखैमोन, बेयो मोनथायखामोन फैनो गोनां सानफोराव उदाङै थांनानै थानायनि। सिख'जानाय मोनथायफोरनि मोनथाय, थामोनथा आरो गोमानाय सिनायथिनि जिनिर गैयै जारिमिन बोदलानो बियो सानसे ओंखारलांबाय। बि नुनाय सिमाङा गां रज'गोन, बि नुनाय सिमाङा गां रज'गोन, बयनिबो गांखंफोरा उदां अख्रां नागिरगोन। उदाङै बिरग्लांनायनि मोनथायखौ सिख'नानै नों माबादि जर'खा अख्रांनि सम्राट जानानै थानो? गांखं सिबनाय रोजा रोजा सिमांफोर आरो आगानफोरखौ नों बेसेबां खाबथानानै दोननो? बिदिन्थि दं दा नोंहा जोंनि अख्राङाव हाहोफेरनाय गोजोननि जाख्रिसे अखा। गोजोन्थों।